Dr. Priyanka आरो आङो सासे dentist. So good morning to every one of you. I hope गासिबो बयबो मोजाङैहाय दङ. So दिनैहाय भिडिअखौहाय स्टार्ट खालामनोसै आंनि न'निफ्राय. दिनैहाय आङो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै a day in my life, माने a day in dentist life आ माबायदि जायो. So Sunday weather-आ बिराद मोजां जागासिनो दङ. So नोंथांमोननो एसे बायरानिखौ दिन्थिनोसै. weather-आ दासान्दि बिराद मोजां, अखा एसे हाबाय थायो. So थ'दो गाहायावहायसो नालाय किटचेना, ब्रेकफास्टखौ बानायहैनोसै. आङो जेनेरेलि ओंखामाबा एसे हेभि जालांखायो, माने क्लिनिकआवहाय पेशेन्ट खालामनाय मानायावहाय एसे हेभि नांगौ नालाय. स' नै आंना ब्रेकफास्टआ एक्चुलि जोंना किटचेना गाहायावसो नालाय, दं गोजौ गाखोदोंसै ग्रिल खालामनोसै. स' हियर maybe start. Sorry. जायो. स' जानोसै. साहा लोङाबाथ' जाखाया, but as a dentist साहाया जोंना बेनो बांसिन स्टेन कज खालामो, but जोङो जुदि मोजां केयार लायोबा बेयो एफाराब स्टेन खालामा. but जों जेब्लाबो गोसोआव लानांगौ कि जोङो साहा लोंखांनायनि माने दसेनो सुफिननो नाङा. एराउन्ड 10-15 मिनिट्स नेनानैहायसो जोङो खुगाखौ सुरुबनांगौ, बिदिबा स्टेन्सफ्रा थाया. स' बिदिबा एसे जानोसै, जानानै लाखानोसै. मा होनो नैबे आंनि क्लिनिकनि स्क्राब. स' बेखौ आंनो डिजाइन खालामदों आरो बेयावहाय आङो मोनसे आंनि नाम ओमफ्राय लग' बानायगोन थाबनो. स' नै आंनि बेगा रेडि. नैबे आंनि पेशेन्ट एपइन्टमेन्ट्सनि डायरि. ओमफ्राय नैबे डायरिखौ आं मानो मोजां मोनो, नैबेनि थाखाय. डेन्टिस्टनि मिनिङा डक्टर, इन्जिनियार प्लास आर्टिस्ट बिदि बुङो आरो जेनेरेलि ना. डेन्टिस्टआ बे मोनथामनि कम्बिनेसननो. इन्जिनियारबो बिसोरो कि हाथाइनि मा खालामनांगौ जायो. ओमफ्राय आर्टिस्ट स्माइल डिजाइनिं, हाथाइ डिजाइन खालामनायनि थाखाय बिसोरखौहाय डक्टर, इन्जिनियार प्लास आर्टिस्ट होनो एक्चुवेलि. So I am done. Sabayana. जों एक्चुअली खानाया एकदम पेशेन्ट खालामबा हेड केप सिङावहाय दोनबाय थानांगौ ना. खानाया बोरैबा जाजोबो. स' दा आं एसे खानायखौ हगारलांनोसै. बिदिनो बिराद खस्थ' जायो. न'खौबो मेनेज खालामनांगौ, गथ' गथाय आरो क्लिनिक. बाट मा खालामनो, देट्स माइ जब. स' एन्ड आइ लाभ माइ जब. थ' बेखायनो फोरोंबा बिदिबा थांनोसै. हाबदाखौ एकदम बावलाङो, बाट दिस इज भेरि इम्पर्टेन्ट. जोङो सेभ एनार्जि गासिखौबो साहा बिलाबाय. चलो लेट्स गो. स' आं दा थांनोसै क्लिनिकआवहाय. स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, बांद्राय गोलाव खालामला. आङो a day in my clinicखौहाय आंनि नेक्स्ट भिडिअ'आवहाय लाबोगोन. स' बिदिनो आङो रेडि जायो, ओमफ्राय डेइलि बेनोसै आंना रुटिना. आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि मोनदों. आरो गोख्रैनो आंनि चेनेलावहाय नोंथांमोना इम्परटेन्ट हाथाइनि टपिक्सनि बारैहाय नायनो मोनगोन. स' आंनि चेनेलखौ नायबाय